दिनै गसाइगाव जिल्ला UPPL नि बोसोरसालिया जथुम्मा आरो दिनै बे गेवलां मेल, बे गेवलां मेलावहाय आङो गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों। बे जथुम्माया खोब मोजां जादों। रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों, जोंनि खर्मिफ्रा बाहागो लाफैदों। गसाइगाव जिल्ला हिसाबै जोंनि राजनिति हान्जाया खोब गोख्रों जाबोगासिनो दं, गोख्रों जालांबाय थागोन। बेवहाय थांनाय समाव मा मा मावलांखो, उनाव जों मा मा मावगोन, रायजोनि थाखाय जों मा मा आसनि लानांगौ, बे गासै बागै बे कनफारेन्सआव रायलायनाय जायो आरो बे खोब मोजां जादों। मोनफ्रोमबो प्राइमारि, मोनफ्रोमबो ब्लक कमिटि, जिल्ला कमिटिनि बे जथुमाव फैदों गासिबो जाथि जनगस्थि। बेवहाय बिभिन्न जनगस्थिनि मानसिफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों। खोब मोजाङै जालांदों आरो जोंनि हान्जाखौ गोख्रों खालामनायनि जे माखासे थांखिफोरखौ लानाय जादों, खोब मोजां बे जाफुंसार जाबाय। सार, लकसभा बिसायख'थिया खाथिथारावसै, बेरेखा दोलो जोबोद साखाफारा। UPPL दोलो हिसाबै माबायदि साखाफारा? राजनितिक हान्जाफ्रा जायखिजाया इलेक्सनावनो साखा-फारा जानानै इलेक्सनखौ देरहानो थाखाय नाजायो। दा फैगौ 2024 मायथाइयाव जे बिसायख'थि जागोन लकसभानि, बेनि थाखायबो गाव गावबागाव राजनितिक हान्जाफ्रा साखा-फाराखौ जागोन आरो दिनै हयथ' बेखौनो नुनो मोनदों। जोंबो मोनसे राजनितिक हान्जा, इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिबारेल, बियो दिनैहाय BTC सरकार सालायगासिनो दङ। आसाम सरकारजोंबो जोङो लोगो सरकार हिसाबै सालायगासिनो दङ आरो जोंहा बेवहाय सातजन MLA दङ, बेनि गेजेराव सासे मन्त्रि दङ, सासे जोंहा मेम्बार अफ पार्लियामेन्ट दङ। थ' जोंनि राजनितिक हान्जाया खोब गोख्रों आरो बे गोख्रों राजनितिक हान्जा हिसाबै राइट now जों BTC ओनसोलखौनो लानानै जोंनि राजनितिनि जे प्रक्रिया बेखौ जों खालामदों। गथिखे फैबाय थानाय समावहाय जोंनि क'क्राझार लकसभा समस्ति आरो BTR ओनसोलाव जिथु मंगलदै लकसभा समस्ति गोग्लैयो, बेनि अनगायैबो बाहेरायाव जायफोर समस्तिफोर दङ, बे गासै समस्तिफ्राव देरहानांगौनि थाखाय जिखिनि जोङो पलिसि बानायनांगौ, बेनि सायाव जोंनि हान्जाफ्राबो जों गोख्रों, जों बेखौ सानगासिनो दङ। खोथाया जाबाय मा, UPPL हान्जाया आसामजों BJPजों लोगो नांनानै सरकार सालायगासिनो दङ। जोंहा BTCआव जोङो UPPL आरो BJP लोगो नांनानै सरकार सालायगासिनो दङ। जों मोनसे इउनाइटेड मोनसे सरकार सालायगासिनो दङ। दा गथिखे टारगेटआ बेनो जे जों NDA हिसाबै, नेसनेल डेम'क्रेटिक एलायन्स हिसाबै आसामाव 14था जे जोंनि समस्तिफोर दङ, बे समस्तियाव बोरै देरहाजोबनो हायो, बेनि मोनसे प्लेनिंआ सोलिगासिनो दङ। दा बेवहाय गासैबो मेटारखौ लाजोबनानै जोंनि हान्जायाबो जोङो बे पलिसियावनो दंखायो आरो जों मिजिं थिदों एबार लकसभायाव क'क्राझार लकसभा, मंगलदै लकसभा, आसामनि जे गासै लकसभा समस्तिफ्राव जोंनि जे मोनसे जौथ' जि प्रसेसटा, इउनाइटेड जे मोनसे एफर्ट, बेखौ जोङो देरहासार जागोन आरो बे प्लेनिंजों जों थांगासिनो दं। साननैनि हाबाफारिजों बेवहाय कनफारेन्स खुंनो लादों आरो बे कनफारेन्सनि दिनै गेवलां मेल आरो बे मेलनि गेजेरजों जोङो BTR सरकार, आथिखालाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि BTR सरकार, बे सरकारा आथिखालाव जोंनि बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय मा मा हाबाफारि लादों, जों रायजोफोरनो मिथिहोदों। आरो थारैनो नोंथांमोना मिथिगौ जे दिनैनि समा मोनसे मोजां सान्थि परिबेस फैदों आरो BTR एकर्डनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलखौ आरोबाव रासिन जौगाहोनांगौनि थाखाय जोङो जे जे दफायाव जेखौ जौगानायनि हाबाफारि हिसाबै मोननो हादों, बे हाबाफारिफ्रा दिनै जागासिनो दङ। गतिके जों बेफोरखौ फोरमायदों आरो जोङो UPPL दोलोआ साधारन रायजोफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जोनोम जानाय मोनसे दोल आरो बे दोलोआ रायजोफोरजों थाफानानै जों खामानि मावगोन आरो रायजोफोरनि अननाय आरो रायजोफोरनि जोंखौ अनसायनाय मोननानै जों दिनै सरकाराव फैनो हादों। आरो जोंनाव मोनसे गेदेरथार फोथायनाय दं जे जोङो बे ओनसोलाव गोबां सम रायजोफोरनि अन्नायनि गेजेरजों जों सासन खालामनो मोनसे सुबिदाखौ मोनगोन। खारन रायजोफ्रा नागिरदों, गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना साननाय दंमोन जे बे BTR ओनसोलाव मोजां मोनसे सरकार फैथों, मोनसे सोलायनाय लाबोथों। दा बिथांमोननि जे साननाय, बेखौ फुलफिल खालायनो थाखाय जों दिनै मावगासिनो दं आरो बेफोर गासै हाबाफारि आसनिफोरनि बाथ्राखौ जों दिनै फोरमायदों आरो रायजोफ्रा बुजिनो मोनदों आरो बिथांमोना दिनै गोसोआव बेखौनो लादों जे UPPLनि अनगा बे BTR ओनसोलाव गुबुन मोनसे दला बेवहाय मोजां सासन होनो हानाय नङा, बिथांमोना बेखौ फोथायदों। गतिके जोंनि दोलोनि जे मुल थांखि बे जाबाय जोंनि दलखौ, जिहेथुके जोंनि दला दा बिराद स्ट्रं जाबाय आरो बेखौ मर स्ट्रं बा रासिनै गोहोगोरा खालामसिननो थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ लानायजों लोगोसे रायजोफ्राबो बयबो बुंसोलायदों जे नोंथांमोना दावगानायनि खामानि माव, जों नोंथांमोनजों दङ। गतिके बे हाबाफारिखौ लानानै जों दिनै गासै बिथिङै जोङो बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनो फोरमायदों।